दैया बेफोरबायदि गबाय थागोन आरो साइन्टिस्टनि नामा मामोन सार साइन्टिस्टआ नाम गैला थैबाय बे लावथिजों बुनानै दै गदों बेयाव बे मसेनि लावथिजों बुदों अन्थाइनिफ्राय दै लोंहोदों इजराइलफोरनो खुलुमबाय रायजोफोर दिनै आङो दंफैयो जाहैबाय 98 एनुवेल कनफारेन्स तुक्राझार दा नोंथांमोननो देखायलांजोबगोन दाख्लैथ' आं फार्स्टआव देखायनायावहाय मोजां देखायनो हायाखै माने साजायनायफ्रा मोजां जायाखैमोन बिनिखायनो दिनैहाय मेन हाबग्रा लामा मोखाङा दिनै जोबथा नालाय बिनिखायनो मानसियाबो ओरैबायदि नायख'हायै 98 एनुवेल कनफारेन्स बेयो गेट मोखांनि जाहैबाय बर' बाप्टिस्ट चार्च एसोसिएसन दा जोङो सिङाव हाबलांनो गिर्जा जागासिनो दङ बेयो जाहैबाय शिल्पी पइन्टनि मेन गेट गोजौआव लिरनाय दं वेलकाम दा हाबनो होथ'वाखै नोंथां गिर्जा जागासिनो दङ ना हाबनो मोनथ'वा ने न' एन्ट्रि लिरनाय दङ नै गिर्जा ग'वासो हाबनो मोनगोन नामा दा गिर्जा गखांनायनि उनावहाय नायनोसै अब्ला माने बन्द' खालामनानै दोनथ'नाय जादों आरो बेखौ गिर्जा हाबगासिनो दङ ना जाफुगासिनो दङ बे जाबाय गिर्जा मोखांनि मेन गेट गिर्जा सिङाव हाबनायसै जोङो गभर्नमेन्ट साख्रिनि प्रेफारेन्सआ लास्ट जोनै जोबथारनायावसो गभर्नमेन्ट जब हेज फिक्स सेलारि गभर्नमेन्ट साख्रिफोरहा फिक्स मोनसे सेलारि दङ बेथन दङ बाट इफ इउ केन बानायनो रोङोब्ला गिर्जा जाफुगासिनो आरो आइजोफ्रा बांसिनलै गिर्जायावबो हौवाफ्रा सिंह गामोन थैजोबबाय नोंथां बियो तुक्राझार बाजार जाहैबाय मेन लामा मेन बाजार इयो तुक्राझारनि ओरैबायदि बियो नै बाजारावबो बे गासैबो मन्दिरनिफ्राय बादा थाफैनाय आरो केम्प लुनानै थाफैजोबदों ओरैबो खनाजोंबो दंजोबावो ओमफ्राय देखायजोबनो हानाय नंले नालाय खनसेनो दिन्थिहरबाय आङो बे जों लागोनि मन्डलिनि जाहैबाय बेयो बिसिनि देरा बिदिनो गिदिंफैबाय आरो गोबांमोन ओरै बे कमप्लिट ओरैहाय देरा गोजायो जाब जाब जाबनो बेबायदिनो दानिया नायगोन जाहैबाय जोङो सिङाव हाबनानै शिल्पी पइन्ट दा गिर्जा गबाय नालाय गिर्जा गखांनासो हाबनो मोनसिगोन आरो जों हाबनानै नायनोसै माबायदि साजायदों सार मजेसा लावथिजों बुदों बेखौ गिर्जा दै गांदोंमोन गोजोन्थों बे लावथिजों बुनानै दै गदों बेयाव बे मसेनि लावथिजों बुदों अन्थाइनिफ्राय दै लोंहोदों इजराइलफोरनो दा बेनि नमुना जाहैबाय इयो ने बेनि नमुना बेसादा दा ओरै देखायलांनो एक मिनिट ओरैबायदि मोजां साजायदों नै साजायनायफोरखौ नायदो दै बोहैनायफोरखौ नै मसिया अन्थाइयावहाय लावथिजों बुनानै दै गहोदोंमोन ना बै समावहाय बिनि नमुनाखौहाय बेयाव देखायदों आरो बिनिफ्रायनो आराम देखायलांनोसै नोंथांमोननो ओरैबायदि मोजां साजायदों आरो गिर्जा जानाय समावहाय बेखौ बन्द' खालामो दाख्लै हाजोनि औवा हाफ्लंनाया नैबेबायदि डिजाइन बानायदों बेखौ नायदो बेयाव गासैबो आलासिफोर बहानिफ्राय फैगोन नैबेयाव थाजोबगोन होननानै बुंदोंमोन दा बेवहाय बे पस्टाराव दंजोबो आरो ओमफ्राय बेयाव लाइट होदों नै औवाखौ बेफोरबायदि हाफ्लंनानैहाय ओरैबायदि मोजां साजायदों गाहायावबो बिबारजों साजायफज'दों आरो ओरै जिं ओरै हरै मानसि होंगो दोंगो फट' लालागासिनो ओमफ्राय नै बेवहाय मा बिबार दोनफैखो ओरैबायदि मोजां साजायदों बेयावबो बिबारफोरजोंहाय साजायजोबदों आरो ओमफ्राय नैबे मेन शिल्पी पइन्ट
फेमिलि फट' बेयाव लानो हागोन नायदो बिफा बिमा फिसा फेमिलि फट'नि आरो इयो साइडआव ओरैहाय रेस्ट खालामग्रा जिरायग्रा गासै बानायना होजोबदों आरो बेबायदिनो गोरलैफोरनि गेलेग्रा नैबेयावहाय दङ गेग्रे गुलदुम बेफोरबायदि नायदो नै बेबायदि आरो नैबे जाहैबाय हैयां जोंनि दासो फैदों नाम खिथाना लानांगौ नोंसोरो मा नामनि बेनो हेरिन बसुमतारी नोंनिलाय माबायदि मोनदों गाखोनानैलाय मोजां मोनदों ए गाखोबाय थादे बियो जाहैबाय खालबारि हाजो जिसुखौ क्रुसाव दोथाबनाय जायगाखौबो नमुना देखायदों आरो खालबारि हाजो माबायदि सिस्टेम बानायदों बेखौ एसे नायनानै लादो दैया बेफोरबायदि गबाय थागोन आरो बेजोंबो रेस्ट लाग्रा बेबायदिनो दङ आरो ओमफ्राय नैबेयावहाय देलायबोस्लाबनो हायिफ्रा नैबे जायगायावहाय आयना नायफैयो सिख्लाफ्रा नायफैजेनबाय नै स्टाइल बायबाय नामा होननानै सोरबाफोर बिबार बायनो गोसो दङब्ला हामजादोंब्ला नै ओरैबायदि मोजां बिबार फानदोंसो आरो बेखौहाय बायनानै लांनो हागोन बेफोरो जोबथा मोजां नै बेयाव ओरैबायदि दंफांनि बाइक साजायनानै दोनदों नै दंफांनि बाइक ओमफ्राय फाइटार जाहैबाय बियो नै ओरैबायदि मोजां ओमफ्राय बेयाव न' मा हाउस जाखो बेखौ ओरैबायदि मोजां साजायनानै आरो ओमफ्राय बेयाव दाउसिन बासा दंलायबावो हनै ओरैबायदि मोजां दाउ बिदै गगासिनो बेयावहाय साइन्टिस्टनि दैखरा बैनो साइन्टिस्टनि बे मालिकनि दैखर दं बेयाव दे बारा गोबाव थानो मोना नायजोबदो साइन्टिस्टनि नामा मामोन सार साइन्टिस्टआ नाम गैला थैबाय दा थांदो रावखौबो अननानै दा खेबनैबो माबा जिबा मारि बेयाव हाबनो मोना ओरैनो नायनायल' बेयाव मोनसे गथ'नि थाखाय बेयाव साजायनानै दोननाय जादों बेफोरबायदि मोजां साजायदों आरो नै दा आङो गासैखौबो नायदिंजोब्बाय ओरैनिफ्राय लानानै सोरगिदिं नोंथांमोना माबायदि नुखो कमेन्ट खालामनानै खोन्थादो जोङो ओंखारफिनसिगोन नायदिंखांजोब्बाय जोङो बिराद मोजां साजायदों आंनि थाखायथ' दा नायग्राफ्रा ओरैबायदि हाबगासिनो दं आरो जोबनो गैया गथ'ब्लानोथ' जायगा मोनलायखाया ओरैबायदिखा सबाया दिनैहाय लास्ट दिन नालाय दा मोनानिफ्रायनो जोबगोन गाबोन अखानायलानो बयबो गावबा गावनि न'आवहाय आं फटाफटि थांजोबगोन बिनिखायनो दिनैहाय लास्ट दिनखाय ओरैबायदि मानसि जेवनो बयबो फैजोबदों गासैबो धोरोमनि मानसियानो थुक्राझार दखान जाहैबाय मा फानदों नै कमला भुटाननि कमला आंबो लाबाय बाहाग मोनसे ओमफ्राय नोंथांमोना खोन्थादो भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो चेनेलाव गोदान हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय बावनानै आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय।